बर'का अमनो थानसा जों थांजांखाय मोथांजांनाय अराय बर'निखाय जों कमाय थांसिनाय चिनि लिडार खरबसाना बंग बुबाग्रा जोङो दा गिखा तिनि त्रिपुरा हानि जोंहाय खुंथाय बर'क बेबा गामिनि बर'क दिनर फायजा लामा सालिया खुवाय लामा यां सिमना रोड यां हाजार हाजार गारि ताकमा आतोजा खयर पुरो बर'क तामने बर'क बेरिकेड हाइके तनिका सिनि यां बरतला बहायनो तिनि जतनि साय गोबां बर'क फायजा 7 तारिख জানুয়ারি नो मुखना नरेंद्र मोदी फायजा बर'क तामो जाति जनजाति सीपीएम फायजा तामो जाति उपजाति जोंगा दिनै त्रिपुरा जाति साबा कप्लाय बर' वानजय त्रिपुरा बर' कले मिलसे अवश्य बर' गैमिया लामा सागलिया यां सागलिया बनहनो थानसा गेटा त्रिपुरा लेन मानाने बागै सोंथाय बसाय दगनाय चिनि जबताय उकरा खलायनाय चिन लास्ट फाइटिंग 2023 और 23 टन हाराय पाहाड़ जा राज्यदार पाहाड़ाव जों तागलाय जों पुरिनि बिसि पुरिनि परे फानो তাই 16টা জায়গা जों फाइट खायनाय जेटा जिला परिषद एडिसियाव जों मेजरिटी माननो हाय बसकांनि 2023 नि चिनि एसेम्बलियावबो जों माननाय आबुन बागै जों नांगौ थानसा ताबो गजे बर' रक थानसाव फायाको पाताल कैना पांतुं जितेन चौधरी पांतुं ओ जेसा पांतुं बर'नो फाइनाल बागै जों कम बर'को फाइसिरि ता केबें सिदि त्रिपुरा सारा थांजोंनो बागै 72 बोसोर जों केबेंखा 72 बोसोरनि बागै जों तिनि थैका बरि बागै जों तबो थांनानै लामाव